गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय जोङो गार्ल्स डे आउट माने दिनैहाय अनलि आंनि जा सिख्ला लोगोफोर बेफोरल' जोङो दा थांनो नागिरदों मोनसे बाजारावहाय स' बेयावहाय मा मा लायो मा थायो दिनैनि ब्लगखौ आं बिदिनो शेयार खालामनो होननानै सानबाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो आयौ आं हालाले जोंनिया नै उबेरा मोनफैबाय नानिनि मोसानायखौ मिनिनानै थैनोसै आङो स' दायो जोङो मुस्लिम मार्केटावहाय फैदों आरोना बेयावहाय फैयो आं बिराद गोबाव जाबायमोन बिराद मोजां माने हिल्सफोर फैदों होननानै बे आंनि लोगो सासेया बुंदोंमोन आरोना नै बेयावहाय फैदों जोङो एमएस बेग हाउसावहाय स' दायो जोङो बेगखौथ' बेयावहाय लक खालामनानै हरो नालाय स' बेखौहाय लक खालामनानै जों थांगासिनो ओमफ्राय नैबे कालारखौहाय जा मोजां नुदोंमोन आङो नियन कालारखौ खिन्थु नियन कालारनि शुसफोर बा हिलफोर गानबाना आथिंखौ गोसोम नुयो ओरैनो आं एसे सोमज्रोज्रो बोरैबा ओमफ्राय बे कालारनिखौ गाननाय लोगो लोगो नायलाय गाइस गोसोम सोम नुदो बेखायनो आं बेखौ लायासै आरोना ओमफ्राय नै नानिया बेखौ लादोंनो नानिखौ भिडिअ खालामनो होदोंमोन आङो माने सेन्देल हिल्स बेफोरबायदि नायनायाव बिराद बेस्थ'मोन आरो नै लोगोजों आंजों ओमफ्राय नानिखौ शुट खालामनो होदोंमोन आङो ओमफ्राय आं माने माखौ लागोन माखौ थागोन बिराद कनफिउज जायो बिदिनो बायनो फैबाथाय ओमफ्राय आरो ओरैबायसा मानसि जायो बेयावहाय माने एसे चिप प्राइसावनो मोनो आरो ओमफ्राय माखासे मोजां कुवालिटिनिबो मोनो माखासे आरो बारा मोजांबो नङा बिदि आरोना स' आं बेयाव थाङिया बिराद गोबाव जाबाय ओरैनोथ' आं बेयाव थाङो मालाबा खिन्थु बहुद गोबाव जाबायमोन ओमफ्राय गाइस नोंथांमोना नायनो एक्साइटेड ना आङो मा हिल्स बायखो बा सेन्देलफोर बायखो स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था अब्लानो मिथिगोन आं मा लाखो গোটেই বক্স দিও বক্স লাগে फैबाय जोङो दासो मोनफैबाय आयौ मेंजोब्बायले उफ गाइस दासो मोनफैबाय ओमफ्राय मोनफैनानै ओरैबायसा मेंनानै ओमफ्राय नोंथांमोननो आं मोजाङै भिडिअखौनो बानायना होनो हायासै आरोना दा आङो मोनफैबाय नालाय एसे फ्रेश जाना लाग्रोनोसै ओमफ्राय फ्रेश जाखांनानैहाय नोंथांमोननो मा लाबोखो आं बेखौहाय दिन्थिनो नाजागोन आरोना स' नोंथांमोना थाथ'बाय था स' गाइस नै लाबोखांबाय आरोना बेखिनियानो ओमफ्राय दायो आं नोंथांमोननो मोनसेहै दिन्थिनोसै स' गाइस आङो जास्ट आथिं आखाइल' सुबाय ओमफ्राय फ्रेश जायासै आरोना मानो होनना बुंबा आङो माने थाबनो सानबाय नोंथांमोननो दिन्थिनो मानो होनना बुंबा आङो मा लाबोखो बेखौ नोंथांमोननो दिन्थिनाया आंनि दायित्व स' आं दायित्वखौ लानानै बिराद माने मा होनगोन सिरियास आरोना स' आंनि दायित्वखौ आं दा मावनो नागिरदों ओमफ्राय बे भिडिअखौ बानायखांनाय लोगो लोगो आरामसे दुगैनोसै बिनि उनावहाय दुब्ला उन्दुनानै थानोसै स' बेनि सिगाङावनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै सानबाय स' बे मोनसे नोंथांमोनाथ' नुखाबाय ओमफ्राय दायो नांगोन आंनो ब्लेड सिजारा माहा थाखो मिथिला स' फार्स्टआवनो बियो बे आगै बिबारिनि थाखाय आरोना बियो बे चुज खालामदो नै आगै बिबारिनि बियो आं गाननानै दिन्थिबाय थाला नोंथांमोना देनांहाय नुखागोन आरोना
प्राइसखौ बावबाय आङो जिखुनु आं प्राइसखौ मेनसन खालामला बावबाय बाट बेबायदिनो आरोना माने 1000 नङाबा 1300 बेनि गेजेरावनो आरोना माखासे 1000 माखासे 1300 माखासेया 1500 बेबायदिनि दङ आरोना ओमफ्राय बेनिख्रुइ बारानि गैया आरो बेनिख्रुइ खमनि मोनसे मोननै दङ आं गोसोआव गैला जिखुनु ज'है बायनाय जाबाय नालाय ओमफ्राय बेयो सोरनिथाय आं मिथिला आंनि जानो हानाय बियो आंनि बियो ब्लेक कालारनि आरोना माने बिदिनो आङो माने बांसिन बाहेराव थांबाय थानाय जायो स' बेयावहाय आंनो कम्फर्टेबल माने बिदि नांगौ आरोना बाराद्राय माने पेन्सिल हिल बा ब्लक हिल थ' नङा बियो बेबायदि हिलखौ मा होनोथाय मा होनो बावगारबाय आं जिखुनु आं माने बिराद कम्फर्टेबल फिल खालामो आरोना बेबायदि सेन्देलखौ गाननायावहा माने एसे हिलबो थाबाय एसे हाइटु नालाय मानसिया एसे हिलबो थाबाय ओमफ्राय एसे स्टाइलिशबो ओमफ्राय मोजां आरोना कम्फि फिल जागोन आङो स' बेनि थाखायनो आं बे ब्लेक कालारखौ लाबाय आरो आङो ब्लेक कालारफोरखौ गाननो थाखाय मानो थाखाय मोजां मोनो होननानै बुङोब्ला सब ड्रेसजों मेचिं जायो आरोना ब्लेक कालारा बेनि थाखायनो ओमफ्राय नेक्स्टआवहाय नैबेयो नेक्स्टआवहाय ना बे वाइट कालार लालायबाय आङो एसे सेमानो बाट एसे सिगांथिंनि फ्रन्ट साइडनि डिजाइना आलदा आरोना नै बाट बेबायदि हिला माने समानानो आरो गोजौआ ओमफ्राय जास्ट सिगांथिंनिया एसे डिजाइना बेलेग आरो आं दिन्थिना होनो नै डिजाइना बेबायदि आरोना एसे बेलेग खिन्थु एखेयानो होनजायो एसे बेलेग आरो ओमफ्राय बे वाइट ब्लेक वाइटखौबो गासिबो ड्रेसजों गानजायो आरो ब्लेकखौबो गासिबो ड्रेसजों गानजायो बेखायनो लाबाय आङो ओमफ्राय नेक्स्टआव आं माने बिराद गोबाव जाबायमोन आं जेबो हिल्स बा शुज बा आं माने शु लाभार नङा आरोना बारा आं बिदि माने जुता गाना जास्ट आं हिल बा सेन्डेल बेफोरबायदि बांसिन गानो आरोना ओमफ्राय बियो ओरैबायदि किउट बेनिनो आरोना मोनसे जायगानिफ्रायनो लाबोदों आङो बेनि प्राइसआ माबा लादो आंनिखौ बिराद खमावनो लादो आरोना 1100 बियो ओमफ्राय बिराद समायना माने आं बिराद मोजां मोनदों आयौ ओरैबायदि किउट खुलुमलायलायबावबाय आं नायलाय ओरैबायदि किउट जाथावनाथार आयु बे हिलखौ नायलाय जा मोजां आरो बेनि सायावहा जा मा होनो नियन कालारथार आरोना माने नियन अरेन्ज एकदमबारे आयु जा मोजां ना मोजां नुना नुवाखै लावदुमखौ आङो दिन्थिहरनोसो बावगारदो लावदुमा सोंगासिनो आंबो माने आं माबा मोनसे गोदान बुस्थु लाबोबा बेखौ भिडिअ कल खालामनानै देखायखायो आरोना ओमफ्राय आं सानबाय मा नोंथांमोननो फार्स्टआव देखायनो बेनि उनाव लावदुमनो देखायगोन माबायसा नुदो मोजां नुदो ना आं बिराद गाननो थाखाय एक्साइटेड माला गाननो मोनगोन मिथिया ओमफ्राय आं माखासे बिराद मोजां मोननाय जिनिसफोरखौ माने गाननोनो बालायबाय माने अननानैनो आरोना ओमफ्राय आरो बे प्लास्टिकआ जोब्बाय आरो मोनसे दंबावो नैबेयावहाय बेखौ आङो माने आंनि फट'शुटफोर जाबाथाय गाननो थाखाय लादों आरोना माने बिराद गोजौ बियो ओमफ्राय नै बिराद गोजौ आरोना बिराद मोजां जागोन नै बेसेबा गोजौखा ओमफ्राय माने आङो फट'शुट खालामबा बेयावहाय बेफोरबायदि फिटा खानाय बायदिखौ गाननो बायो मानो होनना बुंबा ओरैबायसा मेङो ओमफ्राय मेंनानै जेब्लानोखि दसे खेवथ'नांगौ गोनां जायो अब्लाना आरो खेवलायदो आरो लगायलायदो माने बायो आङो बेखायनो बेबायदि थ्रुप सोनाय माने हिलखौहाय बांसिन मोजां मोनो आरो आङो फट'शुटफोरनि थाखाय गाननो बा बबेबा मोनसे जायगायाव आं जेरावहाय दख'ना गाननानै थाङो ट्रेडिसनेल ड्रेस गाननानै थाङो जेरावहाय स' बेबायदि हिलखौहाय गाननो मोजां मोनो आङो जल्दि गानबाय जल्दि बख'बाय बा हाबाफोर जानो थांबाबो बेबायदि हिलखौ गानबा बिराद मोजां नाङो आरोना ओमफ्राय बेयो जाहैबाय ब्राउन कालारनि माबायदि नुदों गाइस मोजां नुदों
आरो ओरैबायसा रेजें माने नुनायाव बिराद गिदिर माने गिलिद बायदि नुदों खिन्थु ओरैबायसा रेजें माने बिराद मोजां कालेक्शन दंमोन आरोना ओमफ्राय बाकिखिनिखौ आङो बारा मोजां नुवाखै जाखिनिखौ मोजां नुदों बेखिनिखौ लाबोखाजोब्बाय आङो माने बिराद गोबाव जाबायमोन आं जेबो बायाखै आंनाव दंनाया हिल्सफोर सेन्देलफोर खिन्थु बहुत पुरना जाबाय लाइक 2 years 3 years सिगांनि गोजा आरोना माखासे मोनफा मोननै दङ माबानि स्ट्रीट स्टाइल स्टोरनि SSS नि खिन्थु बेफोरो बारा मोजां जाया क्वालिटिया खिन्थु बेफोरो बिराद बरिया दे क्वालिटिया नोंथांमोना साननो हागौ जे स्पन्सर माने आं बहुत स्पन्सरशिपनि बेफोरबायदि भिडिअ बानायो न उपाय गैया जोङो सोरबाफोर माबा मोनसे माने प्रडाक्टफोर हरोबा गाननाय जोमनाय हरोबा मोजां नङाबाबो मोजां होननानै बुंनो गोनां जायो मानो होनना बुंबा जों अलरेडि फैसा लाखांखायो नालाय उपाय गैया खिन्थु बियो एबार खेबसे नोंथांमोना भिडिअ नायनाया अनेस्ट रिभिउ आरोना मानो होनना बुंबा बेयो स्पन्सरशिप भिडिअ नङा आं गाव फैसा होनासो बायना लायनाय आरोना ओमफ्राय स्पन्सरशिप भिडिअफोराव बेबायदिनो आरोना माने मोजाङाथ' मोजां जाखायो माखासेया प्रडाक्ट्सफोरा खिन्थु माखासे प्रडाक्ट्सफोरा मोजां थाया खिन्थु जोङो उपाय गैयैयाव बुंनो गोनां जायो आरोना बेबो बिराद मोजां बेबायदि होननानै स' नोंथांमोना बेखौहाय स्पन्सरशिप भिडिअआ माबोरैहाय जायो नोंथांमोनाथ' मिथिखायो स' बेयावहाय गावनो एसे माबा खालामनांगोन आरो बे नानिया बायदो नै बेखौ बेबो ब्लेक बायबाय आरो जि गाजा नै बे नानिनि आगै बिबारियाबो ब्लेकसो बायबाय बेबो ब्लेक नानियाबो ब्लेक गासिबो ब्लेक So next आवहाय नैबे बक्सआवहाय दङ ब्लेक कालारनियावहाय जा मोजां आरोना बेबो पानसु हिल नै ब्लेक कालारनि ओमफ्राय डिजाइना नै बेयो ब्लक हिलबो नङा पेन्सिल हिलबो नङा मा होनगोन एकदम मिडियामनि माने आं लोदोखायनो आं गियो आरोना पेन्सिल हिल गानबा बोरैबा बायसगोन नामा बहाबा थाबायलांबा बायनानै आथिङा बायगोन नामा बेबायदि होननानै माने साननाय फैबाय थायो आरोना गाज्रि स' बियो बिराद माने स्ट्रं नै नोंथांमोना नुनो मोनखादों माबोरैहाय स्ट्रं ओमफ्राय बेबायदि बेक साइडआवहाय रेड कालारनि थायोबा एकदमबारे लाक्जारियास नुयो आरोना बिराद मोजां मोनो आङो ओमफ्राय बिराद ब्रेन्डेड लुक फैयो आरोना रेड कालारनि थाबा ओमफ्राय नै फ्रन्ट साइडआवहाय ब्लेक मेट ब्लेक खिन्थु बेनि सायावहाय बोरैबा जोंनायबो होदों आरोना स' नोंथांमोना नुनो मोनखादों माबोरै आं मार मोजां मोनदों बे जिथु ब्लेक हिलखौ लादोंना बेबायदिनो आरोना ओमफ्राय बे रेड कालारखौहाय लाबाय आं जि साइज नुबाय आं कालारखौहाय एकदम रेड माने डार्क आरोना ओमफ्राय बेनि जा मेटेरियेल ना बियो माबा भेलभेटनिमोन आरोना दहाय ब्लेक कालारनि बायदि नङा बे भेलभेट जिनि ओमफ्राय हिलाथ' बिराद स्ट्रंखा आं मार मोजां मोनदों आरोना बहुत मोजां मोनदों माने गिलिदबो नङा गोराद्रायबो नङा नै बक्सआ जा किउट खाना ओमफ्राय बेयावहाय फार्स्ट थांनाय लोगो लोगो नैबेखौनो बिराद समायना नुबाय आरोना आङो ब्लेक कालारनि नालाय ब्लेक कालारनि हिल गानोबा गुफुर नुयो आरोना बेखायनो आङो बिराद मोजां मोनो ब्लेक कालारनि आरो गासिबो कालारजोंबो गानजायो ओमफ्राय नै फ्रन्ट साइडआवहाय बेफोरबायदि डिजाइन दङ आरोना ओमफ्राय माने बिराद रेजें लाइट वेटथार आरोना वेट गैथारा स' बिराद मोजां पेन्सिल हिलबाबो बिराद कम्फर्टेबल फिल जादोंमोन गाननायावहाय बेखायनो आङो बेखौ लाबाय आरोना स' दायो लास्टलि मोनसे दङ नैबे ब्लेक कालारनि कार्टुनावहाय बेबो पेन्सिल हिलानो आरोना बाट डिजाइना बेलेग आलदा
सिगाङावहाय नै बेफोरबायदि जोंनाय दङ आरोना ओमफ्राय बेक साइडनि गाहायनि हिलावबो बेफोरबायदि आरोना डिजाइना ओमफ्राय बेयावहाय नै बेबायदि फिथा दङ स' नोंथांमोना बबे मोनसेखौ साबसिन नुखो कमेन्ट सेक्सनाव खिथाहर आङो मिथिनो थाखाय एक्साइटेड ओमफ्राय नोंथांमोना खिथाहरनो बावनाङा दे स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ जल्दि दुगैनोसै आङो दुगैनानै उन्दुना थानोसै आयु जि मेंबाय इमान गरमाव बाजाराव थांनानै आयु थैनोसैमोन